চিনি ভিলেজ কমিটিও যদি চেয়ারম্যান করি মেম্বার করি সামুং তাম খাইनाय চেয়ারম্যান খাই বংনি আর চিনি হিंगाय जों नामानि सिलेक्टेड नमिनी चेयरमैन बरक चिन बरकनि जेता थां सामानि आबो बर गायजो खाया आवन बागै निर्वाचन नांगौ नों फम पाइथुन आं फम पाइथुन जे निर्वाचन जितिनाय बथाङै आरो आसुबैनाय चेयरमैन ताम बागै बीजेपी हापां बा बीजेपी पार्टी गक ताम बागै इलेक्शन खायना मुसुगा ताबसो जरतै एलायंस गवर्नमेंट बो अंगै तंगो अबतो बरनि व्यक्तिगत आवन बागैनता अबनो जों सातक जामा गलाय दंगो जोंखाय ताबो बसा बुमा मातानि बुसा अबन बागै जों ता सातक जाग दंगो अ सातक जागनो कातिरेन बागैनो जों ताबो इनगो धीरे धीरे अब जखन डेपुटेशन दिबाय परे जों तेसा कत डेपुटेशन दिनाय ते आरो आगरतला हास्टेलाव जों नायनाय गवर्नरनो जों डेपुटेशन दिनाय अब जोंनि बखान जोंनि अंगनि जोंनि राजनीतिनि पलिसि खालाय जों बरनो प्रेसिडेन्ट बागै जों कायसा परे जों दापेनाय आवन परे जों नायनाय आवन परे बुं याहाय बलामातै जों अ निर्वाचन खायरिमान अबन बागै जों जायतनाय अबश्य क जों ते उक्लवा उसुरिया जोंनि दल जतन क्रागंखा एवं क्रागन अ लामा हिमनाय अबन बागैनो अ लुकुरंना आं सावो खनानि 14 तारिखनि डेपुटेशन जतन बखारिवै मुंगौ फाइजन जोंनि ब्लक फाइजन एवं ब्लक डेपुटेशन जों सक्सेस खायनाय चीन एलाकाओ नरबथिउ जेखाने मंत्री एकजन एमडीसी एकजन ताबो ईएम और चीन मंत्री कैसे दं ओंखाय जों अ सामुंनो कतरखाय काहामखाय खायनायखाय लुकुरंनो जों फुंना नांनाय अबन बागैनो आं लुकुरं थानि चीनी हालाहाली आसारामबारि एवं आसारामबारि केन्द्रनि जत लुकुरं थानि आनि कबं नारगैनो आनि अकक थानि अरन मुथाका हामबाय आते कैसे साइ पाइथागो जे एमएलए चित्तरंजन सात सामानि जे ककनो जत एडीसी ईएम एमडीसी रक टीएसपी नि बदलनि बरक से हने जे सामान नले नों ताम कक फेरक मं तंगनि अब तो टीएसपी नि भाइजाय मनैबा त्रिपुरा बता आंनि जिति मानि केबा ताबो बनिजिब बिनि टीएसपी नि अंगै बुजिति थाइबान किन्तु बनिजिसे त्रिपुरा बता ने एमएलए ओंखाय ब एमने सामा बायतो अंगियाव ताबो जत त्रिपुरा बता नि एमडीसी नि माथो अबसिको आर नों जदि जुरा जुरि खायनाफान माइया नोंनि जे स्वयं रमजागनाय नोंले सामनि टिकेट बायनि ना टिकेट नमिनेशन दिबुलो तो नों त्रिपुरा बता नि नमिनेशन दिखावली आव सयतो को गेदिबा ओंखाय बिनि सार्टिफिकेट त्रिपुरा बता हिनि सिजा आन्ध्र समार खाउन बनो बुदु टीएसपी नि किरा आलका मार खां कम आन्ध्र समार खा तो त्रिपुरा बता नि आन्ध्र समार खावले यावन बगै बो बुजिना नांथन बो साथाय साथन आबो बिन व्यक्तिगत साथा आजसे